नोंथांमोननि ससियेल मिडियानिसिम आंनि खुलुमनाय साबायखर थाबाय। बे बेले बेजेनि सायाव बुंनो मोननानै आं मोजांबो मोनदों। मानो होनबा बे आगजुआ जाबाय जोंनि बर' हारिमुनि मोनसे दामलु, मोनसे आगजु। बियो मोनसे जिअ'टेक मोननाय, सिख्रिथि मोननाय मोनसे आगजु जोंनि बर' हारिनि। दा जों जे बे आगजुनि सायावनो जे जोङो जयग' मन्दप होनानै बानायनानै जोङो जयग' होनाय जादों, गोथार जुलिखौ होनाय जादों, बे जोंना भुल जादों आरोखि। जों माबानायाव उनावहाय जोङो बे भाइरेल जानायाव जोङो क्रिटिसाइस खालामनानै हमदांनो मोनफिनदों आरोखि। दा बे भुलनि थाखायनो आङो जे दानि भाइरेल जानाय जे दुलाराय बर' हारिमु आफाद, दुलाराय बाथौ गौथुम आफाद, दुलाराय ब्रह्म धोरोम आफाद आरो बर'नि जेसेबांखि माबा आफादफोर थाया मानो, बिथांमोननाव आङो गुरैयै खर' गंग्लायै आर'ज गाबो जे बे गोरोन्थिनि थाखाय जोंखौ माने निमाहा होयो आरोखि। ओमफ्राय बेखौबो आङो बुंनो सानदों, भाइरेल जानायावबो नुनो मोनदों जे एलेखानि खोथा। नंगौ थिग, एलेखा रेभिनिउ भिलेज हिसाबै बरागारि। दा बे बरागारि भिलेजाव 6था 7था गामि दङ सुबबा। जेरैहाय नैबे दानि बे जाथायनि गामिनि मुङा बरागारि मिडिल, ओमफ्राय दङ बरागारि मख्राफारा, बिनिफ्राय दङ बरागारि मनिसारा, बिनिफ्राय बरागारि नर्थ, बिनिफ्राय बरागारि नारेंगुरि, बरागारि पलासगुरि, ओमफ्राय मुस्लिम बस्ति दङ खलाबारि। दा बे ज' लानानै रेभिनिउ भिलेज मोनसे। ओमफ्राय दिनैनि बे जाथाया जोंनि नैबे खन्द'आवनो मिडिल बरागारियावनो, बरागारि मिडिलावनो जादों आरोखि। बे जोंनि आंनि सिनायथि, आंनो गावबुरा बे मिडिल बरागारिनि। दा आंनि मुङा मुस्रि अनन्त ब्रह्म। दा आङो जे बे मिडियानि गेजेरजों नोंथांमोननि सिगाङाव फोसावहरनाय जायो जे जाहाथे जोंनि बे गोरोन्थिखौ बर'फोरनि जेसेबांखि आफादफोर थाया मानो, बिथांमोनहा माने जोंखौ निमाहा होयो आरोखि बे गोरोन्थिनि थाखाय। आरो इयुनावबो जोङो बेखौ बिदि मावनाय नंला। आरो बेखौबो बे मिडियानि गेजेरजोंनो बयखौबो जोंनि सारा बुहुमनि बर'फोरखौ मिथिहोनो सानदों जे जोंनि बे जाथायनिफ्राय जाहाथे दस्राफ्राबो मावनो आगान सुरा, बे आरोखि। बे जिथु गोथार जुलिनि भिडिअ गोसारनाय, बे गोसारनायनि सायाव गोबाङानो कमेन्ट होदों जे न'खरनि मानसिफोरा खेल लास्लाबनो हायासै। गामियाव जिथु गोरों गोरा मानसि थायो, दैदेनगिरि थायो, बिथांमोना बेखौ नुनानै मानो बादा होदिया, बेबायदि गोबां बाथ्रा ओंखारदों। बेनि सायाव नोंथांमोना मा? बे बिनि सायाव माने जों गारजेनफ्रा बिसेसखरि बे मन्दप बानायनायाव नुजाहैनो हाया। आरो मन्दपाबो एसे फाग जाबाय। ओमफ्राय जोंना ओरैहाय बे जे जिरायसालिखौनो होन, बे जानाय लोंनाय होन, ओरै एसे साइडआव थादों आरोखि। हिसाबै गारजेनफ्रा बांद्राय माबा खालामनो हायाखै। आंनो गावबुरा हिसाबैबाबो बे मन्दपआ जोबखांनानै मोनानि बे माबायावसो नुजाफैनो मोनदों आरोखि, बिसेस आंनि खार'नाव आरोखि बेबायदि जादों। दा मोनसे ससियेल मिडियायाव नैबेबो ओंखारदों जोंहा जे जयग' होग्रा फुजारि पुर'हित, एक्सुवेलि बिथाङाबो फैनानै आसरित मोनफैदों, आं बिनि सायाव बोरै माबानो जयग' होनो, बिदिखौ बियो रायलायदोंमोन। खिन्थु बिजोंबो कन्टेक्टआ ओरैबायदि जादों, मुहुर्थ'आवसो लेंहरनानै फैनानै जास्ट 8-10 मिनिट बिनि गेजेराव बे फैनानै नुफैनानै बेखौ गाव बेबो आसरित मोनदों आरोखि। होमबाबो टाइम गैला, ओमफ्राय 8थायावनो लग्न'आबो बेखौ हमथारनांगौ बेलायाव। माने न'खरनिफ्रायनो होननाय जाबाय आरोखि, दे माबा दिनै सावदिनि टाइमा लग्न जाबाय जुरिदो। बे बेलायाव बियो पुर'हिताबो गावबो मन्थ्र मा मा मन्थ्र रायख'खो, मन्थ्र रायख'नानै बन जाबनाय जादों आरोखि। बेनिफ्राय आराम्भ' खालामनाय जादों। दा बे मिडियानि गेजेरजोंनो जा बुंनांगौ बेखौनो निमाहा बिनानै गासिबो जे बर' माहारिनि आफादफोर बिथांमोना जाहाथे निमाहा होयो बेखौ खुलुमनानै निमाहा बिनाय जाबाय आरोखि। आं बे बुंनायजोंनो दिनैनि बे ससियेल मिडियानि बे फोसावनायखौ फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों। भाइरेल जानाय, बे भाइरेल जानायनि सायाव जेसेबांखिनि ससियेल मिडियानि भाइरेल जाया मानो बा जादों, गासिखौबो जोङो आं समाजनि जानानै आरो गारजेन न'खर हौवा गोदाननि न'खरनि जानानै लोगोसे बयनिबो जानानै माने आङो निमाहा बिनाय थाबाय आरोखि। रिकुवेस्ट, दानि जे टाइम बाय टाइम जे भाइरेल जागासिनो दङ बिभिन्न' माने माबानिफ्राय संगथननिफ्राय आफादनिफ्राय, जाहाथे बिथांमोनहा आरो भाइरेल खालामला, बेखौ जोङो न'खरनि आरो जोंनि बरागारि समाजनि जानानै आङो निमाहा बिनानै दिनैनि बे प्रेस मिटखौ फोजोबनाय जाबाय। माबाबाय निमाहा। खुलुमबाय, गिबि गिबियावनो खुलुमनाय थाग्रोबाय नोंथांमोननि दिनै बे बड'लेण्ड बुब्लि रादाबनि चेनेलजों आंनि गोसो गोरबोनि दुखु फोरमायनायखौ बुंथिनो मोननानै आं गोजोननाय मोनदों। थांनाय 6 थारिख शुक्रबारखालि आंनि फिसाला गेदेर इयुनसान ब्रह्मनि गोथार जुलि जादोंमोन। बे गोथार जुलियाव बर' हारिमुनि दामजु खाम सायाव, खाम सिफुंनि सायाव जयग' मन्दपखौ बानायनानै सावनाय जादोंमोन। बिनि सायाव गोबां गोरोन्थि मोननाय दा मोनथिनो मोन्दों। बेनि थाखाय आङो गोरोन्थिनि थाखाय निमाहा बियो। आङो दुलाराय बर' हारिमु आफाद, दुलाराय बाथौ गौथुम आफाद आरो दुलाराय ब्रह्म धोरोम आफाद आरो गासिबो बर' हारिनि मोनफ्रोमबो आफादफोरनिसिम आङो निमाहा बिनाय थाबाय आरो जाहाथे आङो दा भुल मावफ्लांदोंबाबो इयुनाव जाहाथे रावबो भुल बिदि खालामनो हाया, बेखिनिखौनो आं बुंबाय आरो। दा मन्दपखौ जे खामनि महराव बानायनानै बेयाव आवाज सावनाय जादों, दा बेखौ नोंथांमोननि न'खरनिफ्रायनो बिथोन होनाय जादोंमोन नामा, जाय बानायग्रा बिथांमोना? बे बिथोन होनाया जाय हौवा गोदान बेनो गावनि गोसोजों बे जिनिसखौ मोजां मोननानै बानायदोंमोन। आंबो नुदोंब्लाबो जेबो अबजेकसन खालामनाय जायाखै, जिहेथु गथ'आ गावनो मोजां मोननानै बानायदों। फुरथिनि बे गावनि गोथार जुलियाव जाहाथे गोदान सोरजिथायखौ बयबो नुथों साननानै बानायदों जानो हागौ, बेहाय आं अबजेकसन होनाय जायाखै आरो। बिदि जागोन सानाखैमोन, बिदि गाज्रि माबा रिउमार जागोन सानाखै बा भुल जादों सानाखै आरोखि। गाज्रि नोजोरजों बानायनाय जायाखै, गाज्रि नोजोरजों बानायनाय जायाखैमोन। जिहेथु आंबो बाथौखौनो खुलुमो, जेनेबा बर'नि धोरोमखौनो आंहाबो बाथौ मन्दिर दंखायो।